गोजोन बेलासिनि हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनानै फिन खेबसे आङो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा इन्टारेस्ट मोनो नायलांनो हागोन। आङो सुंद' आपडेट्स लानानै फैनाय जादों। रायजोफोरा आङो गोबां दिन जाबायमोन भिडिअ लाबोयैया, थ' एसे प्रब्लेमनि थाखाय आङो भिडिअ लाबोनो हायाखैमोन। थेवबो दिनै फिन खेबसे आङो नुजाफैबाय। दा साननैसो ओरैबायदि माने दावराव ना ससियेल मिडियायाव गोबांथार भिडिअस गोसारबाय। थ' आं एसे आपडेट्स लानानै फैदों। थ' जोङो बयबो मिथिनो मोनखाबाय। एसे क्लिप्सआव इन्ट्र'बो होनानै होदों। थ' बिखेखके जम्मु काश्मीरावहाय गिनो गोनां जादों आरोना। गोबांफोरा बेबायदिनो जायगाफोर गारनानै खारबाय हजोंनिफ्राय। थ' न' फारसे खारगासिनो, खायफाया बेबायदिनो बेबखाय बिजनेसफोरनि थाखाय थाहैयो ना। थ' बेबायदि खामानि दामानि मावनो थाखाय थाहैयो। थ' गोबांफोरा जायगा गारनानै खारगासिनो आरो खारखानांगोन ना। जेरैबायदि माने पाकिस्ताना गोरोन्थि मावदों बेवहाय, थ' दा बिनि फिननायखौ मोनगोन थारैनो। आरो अलरेडि माने होखाबायबो ना फिननायखौहाय। थ' जेरैबायदि माने बेवहाय जोङो दिनै आरो नुनो मोनबावदों ना। थ' गारिखौ माने उरायहोनाय। थ' बेवहाय बेबायदिनो 14 जनसो दङमोन जानांगौ निस्सय। थ' खेबसेयावनो माने ब्लास्ट खालामनायखौ जोङो नुनो मोनखाबाय आरोना। ओरैबायदि गिथावना। थ' दा बारानिफ्राय बारा जालांगोन नामा? थ' बारानिफ्राय बारा जालाङोब्लाथ' जोबोद गिथावना जागोन ना। थ' एक्सुवेलि लोगोफोर जोंबो बाहेरायावसो दङ। थ' समखौनो मोना आङो भिडिअस लाबोनो आरो डिउटियाव थानो गोनां जायो। दिनै एसे माने टाइम मोननायलाय स' आङो बे आपडेट्सखौहाय लानानै फैनाय जाबाय आरोना। थ' मा बुंबावनो, दावरावआ बिदिनोसै जाबायानो थासिगोन। गोबां जायगायावनो बेबायदि जोङो जुद्ध नुबोबाय ना। थ' जुद्धआनो सोलिगासिनोखा बोसोर जालांबाबो। इउक्रेननि जुद्धखौबो दावहाखौबो नुलांबाय। थ' जोबनोनो रोङा ना। थ' इजराइलनि दावहा नुबाय, जोबनोनो रोङा मा जाबावगोन आरो। थ' समग्र बिश्वआनो दावरावजोंनो माने जोबसिगोन बायदि मोनबाय ना। थ' बिदिनोसै सरकारा मिथिसिगौ बेसेबां दिनसिम सलायो। दा इन्डियाया पाकिस्तानजों नांनायावहाय जोंहा आसामावबो थ' अर्थनैतिकनिफ्राय लानानै थ' बेबायदिनो फाइनान्सियेलि गोबां रांनि खहा जागोन नामा, थ' दुरबल जागोन नामा आर्थिकआहाय। थ' साननो गोनां जानानै फैदों। आरो लोगोसे जोंहा दा बांलादेशआबो सोरजों दङ सापर्ट, थ' इन्डियाजों नांगोन नामा। थ' जोङो समा खिन्थागोन ना। थ' नेनानै थागोन। थ' दावरावआ बिदिनोसै। खखाखौ लाग्राफ्राथ' आरो जेरावबो दङ, गोसारखायो। दा मा बुंबावनो ना, एसेबाबो सिं जानानै थागोन आरोना। थ' रायजोफोर, आं बारा गोलाव खालामनो सानाखै, सम मोनाखै लोगोफोर। आङो सप्तासेनि उननिफ्रायसो रानिं बेबायदि भिडिअसफोर लाबोनो हागोन आरोना। एसे प्रब्लेमाव गोग्लैनानै दं। थ' बेनि थाखायनो आङो आपडेट्सखौ लाबोनो हायाखैमोन। दा जियानो हक, जम्मु काश्मीराव थानायफोरा दोरोदनायानो मोजां ना। थ' बिदेशआव थाबाय थायोब्ला मा गेरेन्टि, जेबो गेरेन्टि गैया। बबे समाव बमा गोलैगोन, बबे समाव मा जागोन ना, जेबो बुंनो हाया। थ' गावबागाव जायगायाव थांनायानो मोजां। बाहेरायाव थास्लायस्लाय न'आव थानानै जि जायोना, थैलाङोब्लाबो जेबो लस गैया। थ' जियानो हक, आंबो दोरोदनोसै। बारा दिन गैला बाहेरायाव आरो थाबाय थानो सानासै आरोना। दावराव दावसिफोरखौ नुबाय थायोब्ला बिराद मोजां नाङा गोसोफोरखौहाय। थ' जियानो हक, आंनाबो समा सफैनाय बायदियानो जाबाय रायजोफोर। थ' लोगोफोर, बिदिब्ला आं बारा गोलाव खालामला। अपडेट्सआ बेसेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय। हो गया है और अब ये डरे हुए सहमे हुए लोग सुरक्षित स्थानों की तरफ जा रहे हैं। आप देख सकते हैं कि हाथों में बैग लिए ये आगे बढ़ रहे हैं, क्योंकि यहाँ पर पुंछ जिले में काफी ज्यादा तनाव है। रात भर यहाँ पर पाकिस्तान ने शेलिंग की और कई लोगों की जान भी गई है, कई लोग जख्मी भी है। इसके बाद लोगों में भय उत्पन्न हो गया। हम लोगों से बात करते हैं। मुझे बताइए, आप कहाँ से आ रहे हैं इस समय? ये इधर पुंछ आला पीर से। तो वहाँ फायरिंग काफी हुई? हाँ हुई है, बहुत सुबह से बहुत फायरिंग हुई है। हमारे घर के पास हुई है। तो अब हम जा रहे हैं, वो कजन वगैरह को बुलाया गाड़ी में, तो वहाँ जा रहे हैं। तो कहाँ आप किसी सेफ एरिया की तरफ जा रहे हैं? हाँ, हमारे जो गाँव है ना, सुरनकोट से आके हम उधर जा रहे हैं। तो आपका मकान वगैरह वहाँ पर भी शेलिंग हुई? मकान? हाँ, मामू वगैरह रहते हैं उधर। मकान वगैरह हमारा इधर ही है। तो मकान में तबाही हुई है वहाँ पर आपकी? हमारे तरफ बच गया? बच गया, लेकिन वहाँ शेलिंग काफी हुई? हाँ बहुत ज्यादा हुई है। तो अभी आप कोई गाड़ी वाड़ी नहीं मिली आपको?
अभी तो नहीं मिली, आगे है वो पेंच की तरफ, बोलते वहाँ तक आ जाओ। पैदल ही चल रहे हैं? हाँ, कब से पैदल चल रहे हैं। कितने